WhatsApp group dong nggak? आजिखालि अमा बेदरखौबो WhatsApp-आव रायलायग्रा गोबां लकडाउन मिथियाना बबाव बुथारदों मादों सोर मावदों लोगो नांनानै जायो माने बन्द' खालामदों ओंखायनोथ' ग्रुप बानायना लादों जोङो ओरैनो आरो बेमारबो फैदों मा स्वाइन फ्लु ना मा होनदों बेयो फैबाय थादों माने आं बारा इंराजिबो रोङा आरो मबाइलबो गैया नालाय बारा आदालाय बहा थांनो दा आंलाय मलिन मोनानावसो थांनो नागिरदोंमोन मानोबा एसे दाख्लैनिफ्राय गोदानै बेमार ओंखायनो एसे दा लकडाउन माफ्रालाय बोरै बोरै जाबाय दं दामफोरा एसे एनै सोलिगासिनो दं एसे मोजांलै है दिनै नङा बेदरफोर जाहैसै खरना हिनजावा एसे बायोमोनलै बिस्थिबार नङाना जोंनि बिस्थिबारथ' नङा बारु अब्लाबो माने रायजो आरो बे सिरि सिरि जानजोबबाय जाबाय बास थांफ्लांगोलै लासिं सिंनो आं बेनिखायनो जेराव मेराव थांनो बायोलै लिंबाबो बायो आं बेनिखायनो आंबो आरो ओरैनो जोंना जाबाय थाखायो नालाय लिंनाय नायदोंमोन आरो जागोन ना सानो गोजानसैलै बेबायदि दिलाय जामोनसै होमबा जानोसैलै खामानि गैया लासिंसिं दिनै अपमान जागोन ना सानफ्लांगोन ना आंनि सारा अबेबा थांनो गोनांखौसो बरबाद ओरैनो जागोन ना सानफ्लांगोन ना बेलेगावसो थांनांसिगोनलै नाखौलायसो दं नायाबा गैला नायाबा दोनबाय थाखायोमोनबालाय आरो